Jompuy Sabjonal District Sibajola Office Nok Noklao Kaseri Kutung Masing Moli Kecangmani Rikutung Pomoto Pagjaka Grisha Borok Rokno Pura Cakra Rok Di Rinjigro Kayi Rikutung Napaji Ori Kutung Pagni Rokungka Mokha Dibra Mothani Ri Adon Rok Maya Genang Hagenang Jompuy Jola Sabjonal 12টা ডিসি দङ आरो जोंनि ब्लेंकेट बिलि खालायजागो যত जोंनि 12টা गागसभानि चेयारमेन दङ जोंनि बिसिनि चेयारमेन रक ब्रनि वान समु जरा काहाम दङै ब्रनि वान समु काहाङै एलाकानि যারা ब्रनि बिसिनि बुरा बुरि दङ যারা টেন্থা কিনে টেন্থা পাইমাই আর যাই পাইমাই আর ন কম্বল কিনে যাবেন লাগে তিনি বিসিনি চেয়ারম্যান 12টা বিসিনি চেয়ারম্যান হবে তিনি সাবজিনি অফিসার দङ जों তিনি অরণীয় জম্পুই জেলা সাবজনাল থেকে जों কম্বল বিলি খাইজাবো যেটিও তিনি আরো জম্পুই জেলা এলাকানি যত গড়ি রঙ ব্ল্যাঙ্কেট অফিস নিবেটি বাগরাখা প্রত্যেক এপিসি 32 টাকা লাগে नों तो सब्जी दिउन तो मनि फिनि मुखके साला आलि मुंगा सुबुत देबरमा सब्जी जम्पुई जला सब्जी कवरेज केमेन बागै जों सिनि एडिसि हाबांबाय दागिजाक गुबाग्रानि भितरिते सिनि जम्पुई जला साबजनाल थेके 12टा बिसिनो जों ब्लेंकेट बागै दङ जत 12टा बिसिनि चेयारमेन फायै अ ब्लेंकेट माया साखा जों अब पारा थांनाय हाय जों कायसा खायै मिटिं खायै जों बाखिनाय जारा सिनि खोरि बरक जारा ताव गोसांमा जाराव गोसांगै तंमानि जों जागा जागा गोसांमानि बिसिनि थि तंमा बनुगो आबा हिनो सुवान सगिनो जत खोरि रंनो ब्लेंकेट बांगानि बागै सिनि एडिसि हाबं वान सका आउन बागै एडिसि हाबंनि ब्लेंकेट हामाय मारो जों अब हायके भबिष्यत ते बांगानि बागै जों साइटंनाय गुबाग्रानि नेतृत्वे जों अब केनो ता बागै दङ ताई जत खोरि रंनो जों जतनि नगनो असुबिदानि बागै जों साथांनाय आसुकना हामाय नल्लो तिनि सोंचिनि एडिसि हापांबाय बागजाक ब्लेंकेट सिनि प्रत्येकटा साबजनाल हयते बिलाइसो बिलि खायजागै दङ तिनि बोसों हायनो माइकेनि बिलि खायजागै दङ सिनि जम्पुई जला साबजनालनि इंगिनाय सिनि सम जम्पुई जला साबजनालनि आन्दाराव जे 12टा विलेज दङ अ 12टा विलेजनि चेयारमेन रंनो जों तिनिबो सिनि अफिस थेके जों बरनो तिनि बिलि खायरा हरो अ जागो मानजाखा सिनि साबजनालनि चेयारमेन बरंगोनां बाद्रमनि जमातिया यांगो दङ सिनि साबजिदियो बरंगोनां सुबुत देबरमा ताई आं निजि साबजनालनि भाइस चेयारमेन रति देबरमा माइ खायनाय यां सिनि चेयारमेन दङ अ माइ खायनाय जों तिनिबो जत नुखुंनो जों क्लकरेरि इमाइना आबो सिनि दुखित हायफोनो जों बसकां रगो सिनि बुवागरानि नेतृत्वे जरा काहामान खांगां केंके जों जा मानसाक जों नक नक जे गरै नुखुं रगनो पुसकरि राननो बागै जों साकथारनाय दै साकथारि दङ अमा हायकेनो आसा खायो बसकांनि जरा रगो जों ताइबो जरा काहाम रुइनाय अ सामुनो तांनानि बागै सुजुरुवा होननानै आं आसा खालायो जों तिनि जे बागमानि नेक्स्ट ताइ कयेकदिन बिसिङाव जों हायनाय बागफिना आफुरावबो जों हायनो जे माननाय रक अमबायतो समतुसिया ताइबो सिनि मानथाय दङ आ मानथाय रंनो नासिबायनो बुवाग्रानो बसकांगो जरारदि दै सुनो बाहायनो बिलेसो गामिओ सामुं तांनानि बागै सिनि विलेज चेयारमेन रंनो जरारदि अ जरानो सांथारनो मुसुङो जत लुकुरकनो अबनो आंनरनि बिसिंति अ तिनिनि बिसिंति आं कतारनो मुसुङो तिनि जे माननाय रक बरक अ विलेज चेयारमेन रक बर विलेजो थांगिनाय प्रग्राम नायथक खायनाय बरनि एकानि बरकनो बागनानि बागै आं पाइथागो कबुं रुइनो हिसाकक सामने मोनथाका हामबाय।